हाबाब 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 बासि ग्राब थायदोंलाय सबाय बिमाया एसे दखरसेयावनो रेदि रिदांल'खा नै बिराद बुरजा मोनजाबायबो एसे एनै फाननोबो मोनबाय खाबायबो नै अयथासार थायखादों बाब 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 नै जेरै नायै ओरै फिथाइ हाबथाव जाला फिथाइ रेदि रिदां खाग्राबो गैया बाब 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 थाइबेंफ्रा आरो बांद्राय थायाखै थाइगौमोन खोमा बिफाङा दंबा बिफाङानो फांनैल' थांखाबायना बे फांनैल'आवलाय बेसेबां मोनजानो नै ओरैबो दं ओरै एसे खम ओरै हाग्राजों हासार बहराना हाया जिगाब सेवग्लिजोबनायमोन बे जायगायाव नै बिराद थायबाय बाब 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 दा बेखौ नै थाइनै थाइथाम खालायबाय आङो दा खानोसै आरो एसे फिथाइयाबो अयथासार गोलाव गोलावखालै नै बाब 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 जेबो मुलि थुलि होनाय गैया बेयाव एकदम मेडिसिन फ्रि अर्गानिक हासार गोबोरखिजों जिगाब सेवनायजोंनि जेबो मेडिसिन गैया बेयाव बाब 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 गोलाव गोलावथारलै फिथाइयाबो नै नै थाइबेंआ थाइसे खनायाव जि मोजां थाखुनानै दं बेखौ दा होख्लायनोसै आं गोथाङै खाजि आरामनो बेफोरखौ जानांगौलै एकदम आइसुर नै ओमफ्राय बे थेफाफा फिसानो सबाय बिमाजों होथेजानानै दं सबाय बिमा फिथाइ थाइसेजोंनो आरो नै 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 थाइसेबाव नै बेलाय थाइसेबाव थाइबें बेबो नैबाव माथो गिदिर दंथारलाय बाब बाब नि मोजांथार बेबो आरामनो स्लिम स्लिमथार बियो ओमफ्राय नै आंहा नैबेखौनो थाइबें नंनानै बैसां होलालाजोब्बायरा गोमब्रि फिथाइसो नै ओमफ्राय माने गोरलैयाव थाइबेंजों एखे नुयोना बिलाइखौबो बारा सिनायलायलाङासै जि मोजां बैसां होनानै दोनजोबबाय आं बेखौनो गोमब्रि फिथाइसो थायलाजोब्बाय दाना सेस नै ओरैबो दंजोबो नै गोमब्रिया बाब ओरै मानखोलाजोब्बाय नै जिगाबाव माइहुङावबो ओमफ्राय नै बेयावबो गोमब्रि दं सेस नै जि मोजां बैसां होनानै दोनजोबदां बेबो गोमब्रि नैबे बैसां मोनसेयाबो जि मोजां मानखोलाजोब्बाय जिगाबावसो खानानै लाबोजोब्बायलां नै लोगोफोर सबाय बिमाखौ जि गोलाव गोलावखा नै गोथां जादबो दं एसे गुफुर जादबो दं नैबे जाहैबाय भेन्दि बेखौबो खाबाय आं नै भेन्दियाबो जि गोलाव गोलावखा बाब्रे जा गोलाव गोलाव नै भिन्दियाबो फाग्लासो बेखौ दहाय एसे सिगां खागोदां सबाय बिमा खानायनि सिगां बेखौ खानायखौ देखायासै नोंसोरनो नै अयथासार गोलाव गोलाव ओमफ्राय नै थाइबें थाइसे खाना लाबोबाय आं बिजौआव एसे सेवहांबायसोमोन नै गेदादानो थाइबेंआ बे भिन्दिखौ नै प्लास्टिकआव सोनानै दोनखाजोब्बायलै आङो ओंखायनो बुरजा नुनाय जायासै गोलाव गोलावथार हानजोबला आङो नै थाइनैल' हानबाय खानायावबो दिन्थिनाय जायासैना बेखौ दा नै खाखांबाय एसे अबेबा गिदिर गिदिरथारलै नै बिसोरो दा गिदिर गिदिर गोथाङा एसे फिसा फिसासिन नैबे गोथां जाद बे फिसा फिसासिन जाथ'बायलै लोगोफोर हामबायसै।